खुलुमबाय बयनिसिमबो दा बिगियाननि जुगावहाय ओरैबायदि सोलायबाय जे दा नाथाय नैबे माइ मारा होग्रा मेसिना ओरैबायदि डेभेलप माने खम समनि गेजेरावनो गोबांहाय माइखौहाय मारा होनाय बायदि जाबाय। बे माइथ' मारा होनायाथ' जोंना ट्रेक्टरजोंबो होयोमोन आगोलहाय मोसौजोंबो होनाय जायो। नाथाय बे सिंनि बे मेसिनावहाय फिरिग्रा बुस्थु दं आरो दा बेनि थाखायनो जोबोद दसे समनि गेजेरावनो जोङो गोबांहाय माइखौ मारा होखानाय माने जावखानाय बायदिखौनो मोनबाय आरो डाइरेक्ट बेखौ फोराननानै सोजाबाय। दा बेनि एसे टेकनिकेला नागिरदिनै नैबेनो जानाखि नुदों बेयो जाबाय बार फांखा बार गग्रा बे बार गनानै बेखौ सालिबाय ओमफ्राय बैयाव ओरै सोसनबाय सिङावहाय माइ लुग्रा बायदि लुबाय सिङावहाय बेयो गिदिंहैबाय आरो मेसिन सिङावहाय मेसिनावहाय बेखौ बुस्रिहैबाय बुस्रिनानै ओरैथिं थांनाय माइ बेगरखौहाय बै दहाय जानाखि बार नोंथांमोननि देखायदों फेन बेजोंहाय जावनाय बायदि जाबाय ओमफ्राय नोरैहाय गबोबाय। बेबायदिनो ओरैबायदि दानि जुगावथ' ओरैबायदि सोलायजोब्बाय माइ हाग्रायाबोथ' ट्रेक्टरनि दङ ओमफ्राय ओरै जोंनिथिं सफैयाखै बे माइ हाग्रा ट्रेक्टरनिया ओरै आखाइजों हाग्राखौ देन नुबाय आङो ओमफ्राय नायदो नै बिराद मोजां गलांखायो बैजों बे माइ जिगाबा गलांबाय बे ओमफ्राय ओरैहाय माइया गबोबाय खुनुहाय खस्थ' गैला आरो ओरैबायदि मानसिनि जिबनावहाय माबायदि सोलायनाय फैयो जों बेफोरखौ नुनानै माने जोङो थाब जुदि आबाद मावनायाव इसिबां टाइम लायो आगोलनि बायदि बेबायदि टाइम लानाय नंला बेखौ नायोब्ला जोङो थाब माइ हाखांनाय लोगो लोगोनो दस्रा गुबुन आबाद मावफिननो हाबाय गोरलै जाबाय आलुफोरजों थाब गायफिननो हाबाय। नायदो नै खेबसेनो ओरै गबोजोबलायबाय जेबो खस्थ' गैला आरो बे खालि नारसो नांगौल' नैबेहाय बाहाय गासै नैबे जाबाय ट्रेक्टरनि रटार बे फिदिंग्रा बेजोंनो कानेक्सन खालामबाय बेखौ ट्रेक्टरनि रटार फिदिंग्राजों बे नैबे मेसिनजोंहाय बैखौ ओरै गिदिंहोबाय बेनो आरो फांसना बेनिफ्राय ओरै मावहैबाय बोरै सोमावहैबाय नालाय बेबो गिदिंहैबाय आरो बैथिं थांबावबाय बेनो ओरै गारसननांगौल' ओरैबायदि इजि जाबाय। ओरै गलांजोब्बाय नैबे जाहैबाय 5 फेन मोनबा दङ बाहाय फांखाया ओंखायनो एसे बैबायदि माबाबा बैयावहाय गुदा थाफानो नागिरा मोजां बैबायदिखौ खराद्राय सोबा माइ जिगाबजों माइआ थांफाफिननो नागिरो ओंखायनो एसे लासै लासै सोनांगौ बिसोर बे गखायो नै जेबो खस्थ' गैला दानि बिगियाननि मुगायाव गोरलै दाजेमा माबायदि सोलायनाय फैखो बेबायदिनो लासै लासै अनेक डेभेलप जाफैबावगोन। जेबो मैला गैखाया नायदो स्र' आराम जावखानाय बायदि नै जेबो गुदा गैया डाइरेक्ट फोरानदो बाख्रियाव सोदो जेबो टेनसन गैला बेलाय आरामनो बाहाय 100था बजा दंमोन 100था बजा दंमोन ओमफ्राय बेखौहाय मा होनोमोनलाय 15निफ्राय 20 मिनिटनि 20 मिनिटबो जाद्रायजोबाखै 15 मिनिटनि गेजेरावहायनो बेखौ फोजोबदों बा आसरित 100था बजाखौ नोङो माइखौ नोङो मोसौजों होनांगौबाथ' बेसेबां टाइम नांगौ आरो नों खायबावनांगौ बेथ' खायनांला ओमफ्राय ट्रेक्टरजों होबाबोथ' आरो खायफिननांगौ जायो ट्रेक्टरजों होख्रेमबा दा नैबेजों ओरैबायदि इजि प्रसेस जाबाय आरो मानसिनि थाखाय बिराद सुबिदा जाजोब्बाय गासिबो बेथ' आराम जाबाय नै खालि बाख्रियावल' सोदो फोराननानै फोरानाबाबो जाबावोसो माइया गोरानखानो।